जोङो फाइनालि हिनजाव गोदान बरायफैदों बाव दायो हिनजाव गोदाना हंगाव नैबे गारियाव दं नायनो नामा नायथ'वा न'आव सहैबासो देखायगोन जोङो नामखौबो खिथाया दानो खिथाया सारप्राइज आलाय गाइस आं सिसिलिया नार्जारिनि हाबायाव फैदोंमोन दिनै हाबा जाबाय बिथांना स' नायदो नै हेपि मेरिड लाइफ सिसिलिया नार्जारि एन्ड बनिफास Konten kopso nago. Konten kopso nago. Gop mesti gop. Baik. Baik. Ada tangsu jam nung karang. नायलांबाय था लोगोफोर नुलांबाय थागोन बिदिनो मोजां भिडिअ हाबा जानो थांगासिनो दं ada orin hot गारियाव दं थांगासिनो don't worry मोनथारसिगोन 10 सेकेन्ड दंबावो र' बेयो जाहैबाय हिनजाव गोदाननि गारि गाइस हिनजाव गोदान हौवा गोदाननि गारि रा गाइस जोंखौ बरायसिगोन माने जोंखौ माने हौवा हिनजाव आरो हिनजाव गोदान हौवा गोदानखौ रा Masih akal tahu. Haba, deng. Lagau. Libra. Lepas speed lang Rianu. Abang. Joy Habane. Joy Habane. So guys, entry जासिगोन जोङो हाबायाव बनिफास सिसिलिया
bisa pun sudah. Jangan sana. Mana ya bilai? Hey, Zuhura, maju Yukan Slide. Marjana maju bola. Konten kop sedang kok. Konten kop sedang kok. Muslim. Kop mesti kop. Ada lo demi apa anda? Kiri lang, tinggal. Laga. Joy huwa ke dan ni. Aye mana ni? Ambil hinjau gudang kau sipam gun. Joy hinjau gudang ni. Nunggu apa jangan pideng? Kaza bos macam le jamba. Ayo. Ontau. Deh dah nunggu ugar deh. Dah haba nih kamu jangan haba nih mencibai nuni mancia. Guys, ang Sicilia Narjari ini haba ya pideng mun. Dini haba sama bitang na. So naik deh nih. Happy married life Sicilia Narjari and Boniface. Moजाङै संसार जालांगोन होननानै आसा खालामबाय. So guys, जों थांफिनसै दिनै. So बिराद गोजोननाय मोनबाय फैनानै हामबायसै. Bye. थादो थांसै गाबनो ओंखारो आं. दे होदो लागाव. Musabra. Bye. Oh. Denak logo moनसिगोन माबाफोर बुंनो नामा साबस्क्राइबारफोरखौ Thank you so much. Thank you so much सिस्लानि हाबायाव फैनायनि थाखाय Coach Rizal Medin Bu Goriba Boroni Oh deh, awasnya tansai.
बिराद गोजोननाय मोनबाय दै फैनानै औ दे थाथ'दो गाबोन थांदो इसरा औ हामबायसै दे युटुबाव नुगोन हामबायसै थादो खुलुमबाय गेजेरावनो बयखौबो दे थाथ'दो औ दे थेंक इउ बोरो मादैयालाय औ बाय बाय गगामुग लोगो मोनगोन दै एबार जों थांलायसैब्रा औ दे बाय बाय गगामुग थादो थादो सिसिलिया टाटा बाय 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 गगामुग And once again, bye bye, Gogamuk. Hey, love you, Gogamuk. Bye bye, sister. Big fan. Hade tangsei. Birat gojonbaय दै. Bye bye, Gogamuk. Bye bye. Love you. I love you. Anjimba. Oh, I love you. Happy journey. Thank you so much. Yeah. Thank you. làm chung rồi Raga, ayo. Deh. Nah. Langsung kita pergi. Bye bye Gogamuk. Guys, आंनि subscriber बिराद बुरजा बिराद मोजां मोनबाय आं Gogamukआव फैनानै बिराद गोजोनबाय ओरैबो सिख्लाफोर दं नै साफाखा खाथियाव फैब्रा खाथियाव फैबासो नुगोन ना नोंसोरखौ ओद सालालै नै गाइस दे नोगोद गोजौखा दे बिराद गोजोननाय मोनदों आंखौ नुनानै माबोरै मोनदों मोगथाङाव थेंक इउ ओद बिराद गोजोनबाय आं Gogamukआव फुरा बर' बिटाराव हाबथारनांगौमोन बिसोरबो जोंबो गासिबो